दिनै नोंथांमोना नैबे गाहाय थानसालियाव जे आर'ज गाबनाय हाबाफारि लाफैदों सानजा तामुलपुर दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? गिबियावनो खुलुमनाय बावबाय जे जोङो दिनै सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव जों आर'ज गाबनो फैदो। दा बेवहाय जोङो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव मोन 8 बियाब दङ। गासै मोन 8 बियाबनिफ्राय माबेबा बियाबा 100नि सायाव फैदो, माबेबा बियाबा 100नि सिङाव, खिन्थु प्रत्येकथ' बियाबा 50नि सायाव फैदो। गासै जोङो 500 जनसो दिनै बाहागो लानो हाफैदों। दा बेयाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा नैबे मोनफ्रोमबो जिल्लाखौ मोनफ्रोम मंगलबाराव आर'ज गाबनो थिनहरनाय थांखि दङ। जाहाथे जोंनि ग्रासरुट लेभेलाव थानाय फिसा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बियाब गौथुम आरो बियाब गौथुम बेन्दोङाव थानाय गामिसा आरो गामिसानि बेन्दोङाव थानाय जा न'खरफोर गासैबो माने ग्रासरुट लेभेलनि धोरोमारि बिथिङाव मुखुब जाना थानाय मानिनां गेदेमा बिथांमोना जाहाथे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिजों लोब्बा जायो आरो लोब्बा जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि जा बावथांखिफोरा बेसेबां जाफुंसारदो बेसेबां जाफुंसारा आरो जोंनि बाथौ गौथुमखौ माने मेहेरगोनां खालामनो गोसारथि खालामनायाव गासैबो जाहाथे बाहागो लानो हायो बे थांखिखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा नैबे मोनफ्रोमबो मंगलबार गोथार सानाव आर'ज गाबनायनि हाबाफारिखौ लादों। बे जुनै जों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै जोङो गासै 500 जनसो इयाव बाहागो लानो हाफैदों आरो। दा बेनि गेजेरजों जिथुनिखि मोनफ्रोमबो हाप्तानि जा गोथार मंगलबार सान बेयाव आर'ज गाबनायनि गेजेरजों बोसोन बिबुंथि होनाय आरो बायदि मेहेरगोनां बाथ्रा थायोबा बेखौ जोङो लाफानाय जायो। दा बे बोसोन बिबुंथिनि गेजेरजों गोबां मोनथिस'यै बाथौसाफोरा किसुमान बहुद मेहेरगोनां बाथ्रा बा गोबां माने बोसोनफोरखौ मिथिनाय जायो। बेनि गेजेरजों जे जोङो जिथुनिखि आर'ज गाबो बे आर'ज गाबनायनि गेजेरजों बोसोन बिबुंथि लाखिनाय हाबाफारिखौ लाखिनाय जादों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।